लोगोफोर आंनि संबोरै गाराव तुमसिनल' नोंथांमोन हरनि गोसो गोरबोनिफ्राय स्राय बरायहरलायबाय एकदम नै न'आ जोंना जालाय जाखाय एकदम लेथेर फेथेर जाजोबनानै दङ ओमफ्राय जों गामियाव दिनै हिनजाव गोदान लाबोगोन ओमफ्राय दिनै समबाराव हिनजाव गोदान लाबोनानै माबायाव हाबा आरो बुधबाराव गाबोन सानसे गेप्स थासिगोन मंगलबाराव जों गामिनिया मेरला जायै दं नालाय ओमफ्राय हिनजाव गोदानखौ दा लाबोबायनो आं थाङाखै लायनायाव एकदम गाबोननो दुवार मुखुलि नालाय मंगलबाराव माबा माबि खरस खालामनांगौ आरो न' फोसाबनांगौ होननानै थाङासै आङो ओमफ्राय हिनजाव गोदाना सौफैबायनो एसे बेखौनो भिडिअ खालामसै देखायनोसै होननानै जाय हिनजाव गोदाननि जाय हिनजाव गोदान लायग्रा आयै फिरफिलिजोंसो जारलासोहाय मानो फिरफिलिजों लायनाय मैदेर गारि गराइ गारिजों लायबा साबसिन जायामोन बे जाय हिनजाव गोदाननि आयु बोरैबाथार बिसोरो हिनजाव गोदाना सौफैग्रोबाय ओमफ्राय आं अयनाय मोनोहाय फिरफिलिजों लायनायखौ गराइ गारिजों जाय हिनजाव गोदाननि आंनाव अबस्थाया थैगोनसो दख'ना फैखो फैखासो आरोखि जै नोरै जुलासोना मबाइलखौ ने बोरै आन्दाया जानोसो होनांगोन आन्दायनायाथ' हिनजाव गोदान लागोन हिनजाव गोदान लायग्राफ्रा आरो नैयाव दङ जोंना आबै गोदाना हिनजाव गोदाननि आथिं सुनो रेडि बेवहाय मोनसिगोन मालाय अरगेंआ हिनजाव गोदाना गारिनिफ्राय ओंखारबाय गिदिंलायबाय थालां गिदिं बादों होनदो फैदो आबै हाबफैदो होनदो बिहामजो मोसानो बिराद समायसिगोनहाय आगोलावनो मोजां गा गान गोलै फैसा 10 थाखा बिदो बैसागोनि मेथाइ जानो ने आयना नायहोनानै खानदो आयना नायहो मोजांखा देनां मोनजाखागोन मेथाइखौ ओरैनो नामाव सेन्देल बायना ला दे सारबायना दहायनो गैला थांख'नो हाला नै नंखाया नोंगौ दिनै बाजै जाथ'यो दसे नोमाखौ बाजै जायो हाबाया थारमाने माबायावसो नालाय बुधबारावसो नालाय एसे स्रिं स्र' नुबाय आरो बाथौ खुलुमखानानै जै सिरि सिरायनि जै हिनजाव गोदानखौ नायनानै फैबाय आं दसेल' नायना फैबाय आं एकदम बारा थाबाय थायासै दा थांजासिमखौ आं नेबाय थानो हाला ओमफ्राय मानो होनोब्ला आंहानो गाबोन माबानि दुवार मुखुलिनि एकदम रुम फोसाबनांगौ धुलाइ खालामनांगौ नै आंनि रुमा बिदिनो माबा माबि दोनग्रा थोरसि लथा दोनग्रा खालामसै बेफ्राव ओमफ्राय नै बासन बर्तन सुग्राया ओरैनो दानो टेंखि लगायनो हायाबाबो ओरैनो बानायना दोनखाबाय टेंखिखौथ' लगायनो हायाखै बिदि जाबाय आरो माबायदि नुदों मोजां नुदोंना बेखौ आंनो बायनानै बारा फसायासै बेखौ एसे बेलेग माबा बायनायबा नैफोरबायदि बायनायमोनबा एसे समायसिनगौमोन आरो न' फोसाबखांनानै एवबाय आङो अमा बिबुजों अमा मोदोमजों लगायनानै ओमफ्राय बेयाव थाराय होदेरगोन आरो नोंथांमोना थाराय होनानै जायाखैबा थाराय होनानै एवना जानाय नायनि ना जाखांबाय सोरबाफोर बिराद गोथाव जायो थालिर फस्ला बेबायदि गोथाव जायो आरो मेनदेनो दा होबाय आं थारायनो
साराय होनायखौ भिडिअ खालामनोबो हाया मानो होनोब्ला आं हारसिं खेबनाय आं हारसिं आखाइ मोनसेजों एवनाय आखाइ मोनसेजों खेबनाय नालाय एयार कन्डिसनसो आरोखि बरिया गोथाव जासिगोन माइब्रानिया खापसे लादो जादो बिदै होस्रोलायबावगोनसो आरो आं बेयाव अमा बिबु मोजां मा खालामबाय थादों नोंसोरो आयै आंनि ओंखाम संग्रानि अबस्थाखौ नायनोबा नै सोर भगबान गाबोननि दिननिफ्रायसो सिगां आयै खामानि मावग्राफ्रा हाय होन दे हाय होननाय हाय होन नुमा सासे माबाजों ओंखाम खोबग्राजों हाय होनबाय हाय होननाय खाजोल दिनाय हाय होन होनदों सोरनो हैयो बाबानो ओमफ्राय खुगाया मा जाजोबखो नायनाय खुगाया सेस दालि जानानै नोंनालाय नोंनाबो मेमब्रां खुगाया दालि जानानै आइये सानैनाबो मेमब्रां दालि सावनानै जादों बिसोर दालि केसारि थांद' बाहेरायाव थांद' गाबोननि थाखाय रेडि दुवार मुखुलिनि थाखाय नै रेडि जानानै दं बिथाङा बे बिथां गैयाबा बोरै दुवार मुखुलि जानो बिथांजोंसो दुवार मुखुलि खालामगोन नालाय नै बिथिं दङ माइब्रानियानो गैला जौआ दुवार मुखुलिनि सिगां मुखुलि खालामजोब्बाय इनि रोसियानो गैया नै इयाव रोसो हायनानै दोनदों आरो थारैनो मोनबाय आंनि थाराय अमा बिथैयानो माबायदि नुदों मोगथाङाव मोजां नुदों दे ओमफ्राय मबाइलाव बारा खालार नङा खामथाब सोलायगासिनो मोजां नुबाय आरो गोथाव जाथारो दायो जानोसै एबार माइब्रानि एसे लाखिनानै साखिनायसै एसेखौ साखियाबा जाया संनानै साखियाबा जायो ने बाय जानायनि देमोन दिनैनि भिडिअ एसेनोसै आरो गाबोन गोदान भिडिअ खालामबा लोगो मोनफिनबावसिगोनलाय गाबोन अखानायबानो दुवार मुखुलि नोंथांमोननोबो देखायनोसै बाय माबायदि आंनि ओंखाम संग्रा होदोंखौ